होली है भाई होली है, बुरा न मानो होली है। ये जब बोनी बोल से कमानन। होली से भाई होली से, गाजी रामन होली से। सब्सक्राइब खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। हैप्पी होली। दिनै होलिनि दिनाव नोंथांमोनखौ बयखौबो विश खालामहरनाय जाबाय। ओइ जोंनालाय अबाव होलि थुलिब्रा, जोंना बैसागुसो बैसागु। अमा दे फालिनांगौ रमानिया। थांनाय बोसोराव लकडाउन जाना होनानै गैया अमा दे फालिनाया बैसागुआव जोंना गैया नस्थ' सन्द्र। एबाराव मानिखाया दा? मानिया बे होलि थलिया जोंनि नङालै, जोंनि माबा नङा, बे जोंनि फेस्टिभेल नङा। जोंना बैसागुसो बैसागु होनबाथाय मोदोमानो बारल'खाङो मिथिबाय। होलियालाय मा आबि खेला। बे मैफ्राय फिसायाव खादो मोखौ ओरै मा होनो बे आसिथायजों ओरै सिन होदो, ओरैबो एसे खावलायाव फुनदो, खारदो बास। ओइ होलि होनबा मालाय आराम ज' मोसायो गस्ला गुफुर गाननानै। ओमफ्राय जोंना माबा होलि गेलेनो होनसै, अखानायै होलि गेलेनायनिफ्राय खारजोबनोसै हाबासो। आरो होलि फुननो होननानै फैनाय नुबाथाय ज' फैनाय नुबाथाय न'सिङाव थाखुमा फुननाय होसोलायनाय एसे जोंना माबा फुनजानो नागारै। थानाय बै बोसोरावथ' दुब्लिबारिसो होसोनांगौ जादों जोंना। मा खारोसो गेलेनो नागारै। होलिखौ ज' गेलेनांगौ, जोंना माबा खारोसो दुब्लिबारि आरो फुननो होसोनाय नुबाथाय दरजा खेकासै, न' सिंनि दरजाया हाग्लासो जोंना। जोंना माबा होलि फुननो फैनाय नुहुरबाथाय माबा न' थाखुमालाबायो फाग्लासो। मा दरजाफ्रा ख्रेबानोसो फुननो गैला, ओमफ्राय जोंहा सोरखौ फुननो जानोसै इन्ट्रेस्टानो गैला। ओमफ्राय मा थाखुमायोसो खायसे फुननानैबो बायो आरो होलिखौ सेया। मोखां गाज्रि जायो जाम्बालाय, मोखां गाज्रि जायो, मोखाङाव सिथर बेरो। मोखाङाव सिथर बेरबाथाय एकदम मोखां नायजाथावा केमिकेल थायो जाम्बा होलियाव। होलिखौ गेलेबाबो गिसि गेलेनाङा माब्लाबाबो। आगोलालाय सोरबा दै होयोना, दै होनानै लाथा आखाइ गोसोम जानाय होसोयोना मानसिफ्रा मोखाङाव द्ला फुनायना, बिदि खारनो नागिरथारा। जि फुख'नांगौ जायो, बालाजों खारथारा दैमायाव फुख्रि फुख'हैबाय जों थानाय बै बोसोराव खारनो नागिरथाराब्रा फाग्लासो। ओंखायनो होलिखौ जेलाथारा गेलेबाथाय गोरानसो गेलेनांगौ। गोरान लादो, पाउडार लादो, सारला बायदि मानसिखौ होसोलाबायदो होसो। बेखौ बादो जाम्बा, हाथाय इमानि फुनो सोरबा फाग्लासो मानसिफ्रानो हाथायाव गोसोम जानाय फुनो। रागा जोंखारलाङो। आं नुदोंलै बै बोसोराव माबा हाथाय इमानि फुनजोबनाय। हाराव फुखआव खारा बे जिन्दगियाव खारनाय नङादां। दे जाबायसै। दानिया जोंना टाइमाबो नै बांनायनिफ्राय बांगासिनो। दा बेलासिबाथाय होलिया गेलेजानाय नङा। मैनाथिमोनखौ लिंहरदो, जोंनाबो होलि गेलेनाय टाइम जाबाय। मैनाथि जिममोनखौ फन खालामनानै लिंहरदो, दा लोगोफोरखौ लिंहरजोबदो गासिखौबो। बै फोथाराव डिजे मोसानोसै, डिजे लागाव। ओइ फाग्ला सिथा दा आवाज खोनाबाथाय ओंखारनाय नङा रावबो। सिथा लास थायोबो माथो रावबो गैया। दे गाबज्रिनायदो नोंनिसो होनजाव दे गाबज्रिहर। ओइ मैनाथि रावबो गैया नामा? आदै रावबो गैया खोमा, फिसा बबेबा थांदों। थाखुमायाखैथ' जोंखौ फैनाय नुहुर खोमानानै। नै जाम्बा दरजाबा थाला मारिनायसोथ'। जिमखौ नागिरलाबायनोसै। हे फाग्ला बिदिनो बोरै जानांगौलै, रावखौबो लोगो मोना लामायाव सासेबो। गियोलै दाना मालाय गेलेया, स्टेन्डार्ड जाबाय मालाय। रावबो गेलेयाबाबो जिमखौ जों मैनाथिखौ जों नागारा। बिसोर सानैखौ होसो नागिरबाबो मोनाजासेबाबो नागिरबाबो फुनथारनांगौ दिनै मानिया। खोथा गैया आसोल मानिखाया। थाबखानो मिथिगौ अबे खनायाव दं बिसोरलाय, बुहुमनि अबे खनायाव दं। एखेबारे संग्रुमोन दामोन नागिरनानैबाबो फुनथारगोन दिनै बिखौ। हरनि 12थानिसिम फुननांगोन, हरनि 12थानि सिगां नङाबा जोबहैगोन ना। ओइ फाग्ला आं जिमखौ नुहुरबाय। बैलाय माथो जिम दंफां बिफाङाव थाखुमागासिनो नै, बिफांसेयाव थाखुमागासिनो। सुवादा थाखुमागासिनो दंफां बिफां सिङावसो। मोनसे आइडिया होनसै, नोङो ओरै खिथुनथिं बै न'नि ओरै खिथुनथिं थांनानै सिरि थांनानै बिखौ द्ला फुननाय, ओमफ्राय सिगांथिं बेयाव खारायबाय थागोन, माने नोंनि बायदि नागिरफ्लाबाय थागोन। ओमफ्राय नों खिथुनथिं थांनानै द्ला फुननाय, ओमफ्राय होसोलांनानै होगोन सालाखौ बेटाखौ। थाखुमालायना बे जोंखौ नाहर नुवाखै सानदों बे साला जोंखौ। दे थां
이발레 뭐하고네 이발레 뭐하고는 왜다 달아요 아 그만하는 에이 잠깐 누구 와야 예 thay mà không có gì mà chỉ biết là một cách rồi mà ba nó chơi khâu lô đi phải gì thì là chết mình thằng con hai này gì là lấy gì là hai ba nó này xí phun đi là gì là chết mà Jim juga tak boleh buat nanya ibar bữa nay sao mình chơi lại mình có phun lẻ năng làm của balong phun lẻ này chứ sao Jim mình thắc lại đi mình bảo hai mà đi chân phun khai lấy khai là tiền giờ lên xin miệng nè Jim mình thắc lại đi mình dừng đi miệng con hay ini dia udah kan dah ui balo sepuluh aku ban nura jana udah udah kan dah pelan tak semua boleh jamba nih ô này mẹ cha không nuôi ra ê sa mẹ không nuôi ra mẹ cha bây tụi mình cứ thắc mày vậy đã sẽ thắc mày đừng rồi này thôi no 지금 아무런 답답해 다가면 기술사는 mẹ 지금 bắt đầu 있잖아 sao mà bắt đầu à mà biển nó chơi chum leo thằng đứa ăn xiên thằng chơi mà không leo thì phát sinh thằng đứa bé u nó bị lệ xa lẻ lại biển nó này hư lịch nè đi mari ini balik selai ang halin dalam kita kepada kita hey तो शुरू करो बोल रे सांबा 아하하하 홀리 길래 강난의 맹난의 능여 누구네 베디 산치기야래 지로브 홀리 길난의 맹난의 누구난데요 누구네 베디 산치기야 산띠 순띠고 말해도 홀리야 가라지만 안으로 나오치죠 말 푸고 같아라 아니는 무엇이 사슴는 비네 마당 감고불자 오는 감고 아 사모순자나야 내가 오비 사모 사정불이 합노 그만해 지금 자야 이제 말해 다음 미진 좀 타가봐서 사모순자 말해 당근만해 지금나 가정 로관이야 가정 말해 케바를 무장 로관이 자는 산치구나 말해 합내배 지금나 사모순 지금 말이 홀리야 자파자에 할리 베디스 할리 콤프랑 능방 크리버 비네 말해 에자사이 가는 우리 싱어 ôi phạc điều mà xin cắt sư vậy phạc là sao sang nữa điều mà xin cắt sư vậy 만 카슬라 바이노 잠바레 기징바 흔나 잠바 시긴 피 보하이 아야야야 잠 같이 가비 아야야야 예 같이 가비 네 만나야 디지털 아이촌지 그자 서로 바이노 나야 저 잠만 와비 말 마터 에나콘다 아니 아슬 에나콘다 세비에 셈라바 마 아슬 에나콘다